Hello लोगोफोर उरन बागलो YouTube चैनल नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय आरो आं दायो गाबोन 20 मार्च जोंनि बे सिरेडी माने माइनाव दुब्लि प्लेग्राउन्डआव माने जोंनि बिटिआर नि चिफ प्रमोद बर' सार बिथाङा फैगोन बेनिखायनो आं दायो बेयाव थांगोन पेन्डेल सेन्डेल बानायनायफोरखौ नायनो माने जोंनि नालाय फरायसा आफादनि पेन्डेलफोरखौ नायहैगोन आरो नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम आरो जोंनि हजाय डिस्ट्रिक्ट नोंथांमोनाथ' बहुत जायगानिबो जानो हानाय दायो आं हजाय डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोनखौ हजाय डिस्ट्रिक्टनि भिउ पइन्टफोरखौ देखायगोन आरो देखायगोन बोरै नोंथांमोना नायबाय था yang harus setengah dong, ada buat cycle itu kan, mana na bike dia, teman kedai kalang pada kan, ada cycle itu. Alright guys, base aja nih mana jabai Jabrakuan ani bunga, alright base jabai jengni Jabrakua playground, alright biar hatai betul kita mela hatai dong alright, budbar kali jaya, alright base jabai mana Sariali. Orang za right side ini, ini zabai जोंनि मुलि बनाय बाथौ मन्दिर आरो बेजा जाबाय लामा बेनो बाजारा आरो जों आरो लोगोफोर बे लामाजों जों बेलथला थाङो आरो बेलथला हाथाय होननाय दं बे थाङो आरो बे सिरायडी माइनाव दुब्लि माने प्लेग्राउन्ड बे जाय दुब्लि जागोन बेजों थाङो माने बे गामिया जाबाय सनाम जोंनि हजाय डिस्ट्रिक्टआ माने बर' दंब्लाबो इमानखिनि गैया मेक्सिमाम माने मानसिया अल टटेल हिसाब खालामोबा 20-30 हाजारसो बर' दं इमान गैया आरो 1400-1500 न'खर दं बर' हजाय डिस्ट्रिक्टआव आरो आरो इमानथ' बर' गैया हजाय डिस्ट्रिक्ट माने फिसासा माने बर'नि जायगा आरो बेहायनो प्रमोद बर' सार बिथांमोना फैगोन आरो रबि पिनार्जारिमोन सारमोना फैगोन आरो जोंनि लामदें समस्तिनि एमएलए फैगोन आरो खोनानो मोननाय बायदिब्ला जोंनि बेहाय गाबोन 10-11 बाजिसोआवनो मोनफैगोन सारमोना माने गाबोन मोनब्रै माने मिटिं खालामगोन लांहिन कार्बि आलं माने कार्बि आलं डिस्ट्रिक्ट आरो हजाय डिस्ट्रिक्ट आरो नगाव डिस्ट्रिक्ट आरो मरिगाव डिस्ट्रिक्ट दा जोंनियाव फार्स्ट जागोन ना सेकेन्ड जागोन माने फार्स्ट सेकेन्डनि भितराव मोनसे जागोन आरो नोंथांमोना गाबोन ब्लग्सखौ भिडिअ देखायगोन Ở đường thông mình thấy cái nó trên đường phần em tôi sẽ có khách hàng trên trên ở लोगोफोर आं दायो सफैबाय बैनो जाबाय pendal आरो बेनो जाबाय माइनाव दुब्लि प्लेग्राउन्ड माने प्लेग्राउन्ड आरो बेनो जाबाय pendalआ आरो बेफोर सियार दुब्लि आरो गाबोन जागोन नालाय बेनिखायनो दायो बानायगासिनो दं इमानथ' गिदिर नङा pendalआ इसे आवगायलांसै आरो जा सागे सिफ आलासिफोरनि थाखाय गेस्ट बेडरुम आरो बेनो पेन्डेला मेन पेन्डेला आरो बेजा हेलिकप्टार बानायनो थाखाय बानायगासिनो दं बाग्रा जायगा आरो बेफोर सियार एसेबांथ' थोनाय नङा आरो लाबोगोन आरो बेजा हेलिकप्टार बानायगासिनो दं दिनै हरहालागै बानायगोन मानो होनब्ला गाबोननो मिथिगोन गाबोन 11 बाजिनिफ्रायनो जागोन
इन्टारेस्टिंआनो नोंथांमोना जोबजासे नायदो नैबेहायनो